खुलुमबाय बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो नैबे समावहाय बरायनानै लाबाय नंगौ दिनैहाय मुलुगनां आबहावा सान बे मुलुगनां आबहावा सानजोंनो लोब्बा लाखिनानैहाय नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथारावहाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि बानजायनायावहाय बिथांमोना कुसुगाव बारदै सिख्ला आरो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेजेरावहाय जे मोनसे फ्रेन्डलि मेट्स गेलेनाय बिथांमोना नैबेवहाय जोबोद मोनसे मोजां हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। बे हाबाफारि लानायनि गेजेरजोंहाय जे गोबां लाइमोनफोरा गामि ओनसोलफोरावहाय सोबनाय जानाय आरो लोंनाय आरो माखासे उन्दै बैसोआवहाय हाबा जानाय बैफोरनि थाखायहाय बिथांमोना नैबे हाबाफारि बा जोलुर गेलेनाय बादायलायनाय नैबे हाबाफारिखौ बिथांमोना लानायखौ जों नुनो मोनदों। बेयावनो जोङो नैबे समावहाय जे मोनथिनानै लागोन फ्रेन्ड्स क्लाबनि मेनेजार बिथांनिफ्राय जों नैबे समाव माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन आरो बेजों लोगोसेनो कुसुगाव बारदै सिख्ला क्लाबनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्रायबो नैबे समाव जोङो सुंद'यैहाय मिथिनानै लागोन। गिबियावहाय जोङो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि मानगोनां बिथां मेनेजार नैबे बिथांनिफ्राय जों नैबे फंनैसो बाथ्राफोरखौ मिथिनानै लागोन। आदसा आदा जे नोंथांमोना जे दिनैहाय मुलुगनां आबहावा सानजोंहाय लोब्बा लाखिनानै जे नैबे मोनसे फुटबल गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों दा बेनि बागैहाय मा फोरमायगोन? आं बेखौनो फोरमायनो सानदों दिनैहाय बिश्व आबहावा सानावहाय जों बिफांबो एसे गायबाय गायनायजों लोगोसे फ्रेन्डलि गेम जोङो माने सुपार डिभिजन गेलेनो थांगासिनो दं। माखासे जोंनि फुटबल माबा गेलेनाय प्रेक्टिसफ्रा डेभेलप जादों बेखौ जों माने नायलायनो श' खालामनो जों बारदै सिख्लाखौ हांख्रायहरनाय जादों। दिनै फ्रेन्डलि गेलेनानै गाव गावनि माबा टेलेन्टखौ एक्सपस खालामनांसिगोन आरो। आदसा जों गोबां समावहाय जे नुनो मोनो जे माखासे लाइमोनफोरा जे गामि ओनसोलावहाय थानानैहाय सोबनाय जानाय लोंनाय लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय माखासे एवारनेस मोनै जायगाफोरावहाय जोङो गोबां नुनो मोनो जा बै लाइमोनफोरखौहाय गेलेनायनि बिथिङावहाय नोंथाङा मा मेसेज हरनो सानो? आं बेखौनो मेसेज हरनो नागिरदों रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जानानै जों ओरैबायदि मोजां मोनसे प्लेटफर्म बानायदों जोंनाव थानाय जानाय जोंनि कच थेरापि गासैबो दंजोबो जायफोरा फैनो हागोन जोंनाव गरसेबो थाखा नाङा फ्रि अफ कस्टबो थानानै सोलोंनो हायो गेलेनो हायो। गेलेनानैहाय जों बिदिनो स्टेप बाय स्टेप जों लांगासिनो दं। जों आगोलाव बि डिभिसन गेलेदोंमोन बिडिसिनि आन्दाराव बेनिफ्राय इआव थांबाय जों इनिफ्राय देग्लाय सुपाराव हाबबाय जों दा सुपार गेलेखांना जों गोबां गिदिर गिदिर टुर्नामेन्ट गेलेनो हागोन जों। दा बेनि थाखाय जोंनि गामिनि मानसिफोरा बे सोबनाय जानाय बिदिनो सालाय ग्लुंनाय मानाय गोबां गाज्रि माबायाव थायालासिनो जुदि बेफोराव फैयोब्ला अनेक गावनि देहानि थाखाय मोजां बा उन फिउसारनि थाखाय मोजां जागोन जों सानो। बेनि थाखाय जों बेखौ बानायदों बहुद खस्थ' खालामनानैब्लाबो जों बे क्लाबफोरखौ बानायगासिनो दङ। बिथाङा जे मोनसे गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंनानै थांबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नैबे समावहाय जों मिथिनानै लाबावगोन जे बारदै सिख्ला क्लाबनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय लाइमोनफोरनि बागैहाय जोङो नैबे समावहाय मिथिनानै लाबावगोन। आदसा लाइमोनफोरा गेलेनाय बिथिङाव जुदि गासैबो फैजोबोब्ला माखासे गामि ओनसोलावहाय जे सुग्लुंनाय जाग्लुंनाय बैफोर माखासेफोरा खम जागोन होननानै नोंथाङा सानो नामा? आं साननानै लायो बेखौ जे जोङो गेलेनायाव फुटबलल' नङा गोबां खेलाफोर दंबावो जेरै भलिबल जेरै क्रिकेट बायदिसिना रोखोमनि खेला दं गासैबो जुदि गामि ओनसोलफ्राव जे जोङो गेलेनायखौ जुदि इन्टारेस्ट होयोब्ला लाइमोन गथ'फ्रा आं सानो जोंनिया बे माखासे ड्राग्स लानाय बा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर गोबां खमायबोगोन होननानै आं साननानै लायो। जोङो नुनो मोनो जे गामि ओनसोलफोरावहाय खायसे फुटबल बा जिखुनु गेम गेलेनाय समावहाय माखासे गामिनि सुबुंफोरखौनो जोङो बुंनाय नुनो मोनो जे जायाफ्रामा रोङाफ्रामा माखौ बेना जायालै बैना मोजाङानो खारनोनो हाया बल पासिं होनानै जाया बैफोरबायदि माखासे जोङो बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनो। दा माखासे जोङो मिथिनो मोनो जे सोलोंनायनि गेजेरजोंसो गासैबो खामानिखौहाय मानसिया रोङो। दा नैबे बेलायावहाय नोंथाङा मा मेसेज होनो सानो? आं बेखौनो मेसेज होनो सानो जे जोङो खनसेनो रोङा गासिबो बुस्थुखौ गासिबो जिनिसखौ जों खनसेनो रोङा बेनिखायनो जोङो दिनैहाय कच लाना फैदों। जोंनि बारदै सिख्ला क्लाबावबो जों कच लाबोदों आरो रायमना फ्रेन्ड्स क्लाबावबो कच दङ। बेनि गेजेरजों जोङो जायखौ जाहोनाय आरो मानसिया सोलोङोबा रोंखायो एसे एसेब्लाबो लासै लासैब्लाबो बेनिखायनो जोङो मोनथिया हसिया जोंफोर आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जाहाथे जोंनि गेलेनो गुदुं जानाय गोसो गुदुं जानाय जोंनि माखासे गेलेगिरिफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा नाजावनानै लायो आरो सोलोङोबा जों गासिखौबो रोङो जोनोमनिफ्राय गासिबो रोंबोखाया बेखौनो आं बे मेसेजखौ होनो नागिरदों आरो। बिथांनिसिमबो नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बे समावहाय आङो खावलायबावगोन जे केमेरा पार्सन बिथां मिजिं बसुमतारिखौहाय नैबे माखासे खेला गेलेनायफोरखौहाय रोखा रोखायैहाय दिन्थिनो थाखाय नैबे समाव खावलायनाय जाबाय। जों खोनानो मोनबाय बिथांमोना
रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि बिथां मेनेजार आरो लोगोसे बारदै सिख्ला कुसुगाव क्लाबनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना जे लाइमोनफोरनि बागैहाय गेलेनायनि बिथिङावहाय गोबां मोजां मोजां बाथ्राफोर बुंनानै थांबाय। गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै।